खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सासे आइजोखौ हानजायै जिनाहारि खालामनानै पुलिसजों हमजादों सा 9 दायनिगिरिफोरा। खौरां मोननाय बादिब्ला सासे आइजोखौ माखासे दुथांफोरा साख्रिनि मुङाव लब दिन्थिनानै उनाव गारि सिङावनो हानजायै जिनाहारि खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे मुगैथाव जाथाया गुवाहाटीनि कामरुप जिल्लानि हाजो सहराव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। कामरुप जिल्लानि एसपिआ फोरमायनाय बादिब्ला बे सा 9 दायनिगिरिफोरजों लोगोसे जाथाय जानाय बिसोरनि गारिखौबो हमनो हादों आरो दा बिसोर सा 9 दायनिगिरिफोरा पुलिस कास्टडियाव दं होनना खौरां मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया गुवाहाटीनि बेटारपारा स्वर्णलता मुंनि जायगायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बुंथिगिरिनि गोथै सह मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जिउ गोमाजानाय सुबुंनि मुंखौ कन्दर्प उजार होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांखौ सोरबा गोदोना हास'ना बुथारना गालांदों होनना सन्देह खालामनाय जादों। नाथाय थैनायनि जाहोनखौ मोजाङै मिथिनो हानाय जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय GMCHआव दोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिनि सायाव पुलिस हान्जाया गोख्रों संदानगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं गोदानै दाजानाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे गासै सा 9 सोद्रोमाफोरा मैया बिबान आजावना लाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि गोदानै बिबानगिरि हिसाबै आफादगिरिनि मासियाव मानाव गेदेर डक्टर सुरत नार्जारी आरो गाहाय नेहाथारिनि मासियाव मानाव गेदेर नीलाकान्त गयारी बिथांमोनहा बिबान आजावना लाबाय होनना खौरां मोन्दों। बे हाबाफारिखौ क'क्राझार सहराव थानाय बर' थुनलाइ आफादनि मावखुलि रुपनाथ ब्रह्म नब्लाङाव खुंनाय जादोंमोन होनना खौरां मोन्दों। बे हाबाफारियाव गाहाय नेहाथारि मानाव गेदेर नीलाकान्त गयारी बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायदों दि बर' हारियाव गोबां जेंनाफोर दङ, बेफोरखौ लासै लासै सुस्रांगोन, बर' बिजोंनि सायाव थानाय जेंनाफोरखौ सुस्रांगोन, राव दानस्लायनाय हाबाफारिखौ थाबैनो मावफुंनो नाजागोन आरो मोनब्रै राव बर', इंराजि, हिन्दी आरो असमिया राव थानाय सोदोब बिहुं दिहुननो नाजागोन होनना बिथां गाहाय नेहाथारिया फोरमायदों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रादि फैगौ 11 एप्रिल 2023 इं खालाराव आसाम नाङै आसाम सरकारा सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजियाव सेबखांनानै हरनायनि हेंथायै 2 घन्टा धरनानि हाबाफारि लानाय जादों होनना खौरां मोननाय जादों। बै धरनायाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे आबोब अल आसाम गुदि फरायसालि फोरोंगिरि गौथुम आरिमु आफादजों लोगोसे हारिनि गुबुन गुबुन आफादफोराबो बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे धरनायाव गासैबो थाखोनि सुबुंखौनो माहारियानि साराव बाहागो लानो एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'आ खावलायदों। ब्रैथि रादाबाव दं मैया बिटिआर सरकारा अंगहानि सुबुंफोरनो ई-रिक्शा एबा टट' गारि राननानै होदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे ई-रिक्शा राननाय हाबाफारिखौ क'क्राझारावनो खुंदों। मख'नो गोनां बाथ्रादि बे ई-रिक्शाफोरखौ मानब सेवा मिशननि मुङाव होनाय जादों आरो क'क्राझार आरो चिरां जिल्लानि अंगहानि सुबुंफोरनो बे ई-रिक्शाफोरखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।